थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै गोब्राबथार अखा हाबाय थानायनि जाउनाव आसामनि दाब दाब ओनसोलफोराव गिलु बालु दैबाना, हा खुरखानाय आरो हा गिसिखानाय जानानै गोबां सुबुङानो साद जार्लायाव गोग्लैनानै दं। सोरनाबा हा खुरखालांदों, सोरबा दैजों लोमजानानै गावनि न'खौ गारना खारनांदों। गावनि मोसौ मैसो, अमा दाउ, न'खर संसारखौ लानानै गोबां हालाय हाफाय जानांदों भुगिनांनाय सरासनस्रा सुबुंफोरा। बेबायदिनो सेमेन्ट सापरि, सेरें दैमानिफ्राय फैनाय दैया गोबां अखा हानायनि जाहोनाव धेमाजि जिल्ला मिसामारा आरो नावकाटनि हालामनि गेजेराव थानाय माथावरिया बायनानै सुबुं माहारिनि थांलाय फैलाया हान्थिनायाव गोबां जेंना नुजाथिदों। बेनिखायनो बे माथावरि बान्दो बायनायखौ थाबैनो मोजां खालामनानै होफैनो थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना। बे बान्दो बायनायखौनो मिसामारा गाव पन्चायतनि काउन्सिलर अनजालि खेरखाथारि बिथाङाबो नायदिंफैनानै माथावरि बायनायखौ थाबैनो मोजां खालामनानै होगोन होननानै खोथा होलाङो। जोंनि बे खैफोदनि समाव दिनै बे दैबानाखौ नायफैनानै निउस लानो फैनायनि थाखाय गाइड बान मोनसे नावकाटायाव आरो तिनिआलि नावकाटा होनो याव सिमेन्ट ओरै सेरें दैमानिफ्राय फैयै फैनानै मिसामारा पन्चायतआवनो गोलैयो। मिसामारा पन्चायतनि नावकाटा तिनिआलि मोनसे गाइड बान दंमोन। मैया हरखाबै माने दै आरो नायरानेफ्रा अखा हानायनि थाखाय बे बान्दोआ बायनानै माने दिनै गासै गामि तिनिआलिखिनिनि माखासे न'खरखौ माने दैया बहुद असुबिदा खालामदों। बे असुबिदाखौ जाहाथे सरकाराबो नायनानै जोंनो बेयाव माबा मोनसे सुबिदा जुदि थेनायनि सुबिदा होयो, बेखौनो आंबो पन्चायतनि सासे प्रतिनिधि जानानै खावलायो आरो। दिनै बहुद माने असुबिदायाव गोलैदो। इयो दैया न'आ दिनै लोमनानै न'नैसो मानसिया थानोनो हायाखै आरो बेयाव खेथि फोथार बेसेबांबा खेथि फोथार दङमोन। बे खेथि फोथारा दिनै बे बान्दोखौ थेनो हायाब्ला जोंहा बहुद खेथिनि थाखायबो रायजो राजाफ्रा बहुद असुबिदा जागोन। आरो दिनै दा खेथि मावनो सम जाबाय, जों हायोबा दा बेखौ बान्दोखौ थेनायनि बेबस्था लानो नागिरदों। ओंखायनो सरकारा जों बेखौ हेफाजाब होयोबा जों गोजोननाय मोनगौमोन आरो। थांलाय फैलाय गोबां खस्थ' जायो। थांलाय फैलायाथ' बहुद खस्थ' जादों। ओरै मोनसे बान्दोआ बायनाय लोगो लोगो ओरैजा बहुद खेथि फोथार आरो इयाव ना गामि माखासे नावकाटा होननाय गामियाबो बहुद थांनो फैनो हायाखै, दा बारनो हायाखै। एसे लाबाबो बेनिफ्राय जोङो इनकाम सर्स बा ना बायदिसिना हमनानै बा खेथिबो लांलाय लाबोलाय दाबो जोबाखै। बेयाव माने लामाया बहुद असुबिदा जादों आरो मोनसे लामा। इयाव गाइड बान बायनायजों लोगोसे नावकाटानि मेन रायजोफोरा बहुद खस्थ' मोनदों आरो दा। ओंखायनो बे लामाखौ एसे बान्दोखौ थेयोब्ला बे लामायाबो दैया एसे राननायनि सुबिदा दं आरो थाबायनो सलिनो हागोन आरो एसेबाबो। बेखौनो आं खावलायो आरो। এইখন নদী হ'ল এই চিমেণ্ট চাপৰি চেৰেং নদীৰ পৰা আপোনাৰ মিছামৰা তিনিআলি ইটো নাওকটালৈ যোৱা নদী। এই নদীখনে যোৱাকালি আমাৰ এই যিটো মিছামৰা তিনিআলি গাঁওখনৰ মাজতে এই গাইড বান্ধটো ছিঙি দিলে। ছিঙি দিয়াৰ ফলত এতিয়া গোটেই গাঁওখন প্লাবিত হৈ গ'ল আৰু খেতি পথাৰো এনেকৈ চব নষ্ট হৈ গৈছে। ওচৰতে ঘৰবিলাক চব পানী ডুবি গৈছে। লগতে কঠীয়া চঠীয়া পাৰিছিলে মানুহবিলাক, কঠীয়াবিলাকো চব ডুবি গৈ আছে আৰু মানুহবিলাকৰ মানে অৱস্থা হা নচৰা হৈছে। যদি এনেকৈ যদি পানী আহি থাকে গোটেই বাৰিষাত গোটেই গাঁওখনেই ডুবি থাকিব। সেইটোৰ কাৰণে আমি ৰাইজৰ তৰফৰ পৰা চৰকাৰক আহ্বান জনাওঁ যে এই গাইড বান্ধটো চৰকাৰে মানৱীয়তাৰ খাতিৰত যাতে যেন অতি সোনকালে পুনৰ নিৰ্মাণ কৰি দিবৰ বাবে আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं।
आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360